बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। क'क्राझार जिल्लानि जारागुरियाव 29 नं गसाइगाव बियाबनि इउपिपिएल दोलोनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा बेरामि सुबुंफोरनो रांनि चेक राननानै होदों। गासै 27 बेरामि सुबुंफोरनो एमएलए बिथाङा चेक राननानै होदों। बे रांनि चेकखौ बिटिआर गोदान सरकारनिफ्राय मोननानै बेरामि सुबुंफोरा बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावो। मोनसे दुखुनांथाव रादाब। क'क्राझार जिल्लानि गंसे निखावरि नखराव अर खामनानै सेवहांगार। क'क्राझार सहरनि सोनाब फारसे साखाथियाव थानाय 1 नं अन्थाइ गोलाव गामिनि बेसर सिं ब्रह्मनि न'आव अर खामनायजों सेवहांगार जालांजोबो। सानफ्रोमबो हाजिरा मावनानै जाग्रा बेसर सिं ब्रह्महा थानो थाखाय गंसेल' न' दंजायोमोन। बेसर सिं ब्रह्मनि नखराव गासै 7 सोद्रोमाफोर दं। नाथाय बे गंसेल' न'आबो थांनाय हरनि 8 रिंगासो समाव अर खामनायजों सेवहांगार जालांजोबनायनि जाहोनाव बेसर सिं ब्रह्म बिथाङा राहा गोथे जानांदों। बे अर खामनायजों फिसाफोरनि फरायनाय लेखा, हा पाट्टा लेखा, बेंकनि लेखा फोरमान बिलाइफोर, माइ माइरं, जि जोम, थाखा फैसा गासिबो सेवहांगार जालांजोबो। बे जाथायनि बागै खौरां मोननानै बनरगाव दखरा एबसु, बनरगाव TCLC सिनेमा सिगिरि रबिराम ब्रह्म बिथांमोना दुखुथिया नखराव नुजाथिहैनानै मुवा बेसादनि अनसुंथाइ होयो। राजखान्थि मुलुगाव दोलो नागारना गुबुन मोनसे दोलोआव हाबफैनाया साधारन। बेबादिनो हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआव सा 61 सोद्रोमाफोरा जइन जाफैयो। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय मटंगुरि हाटापारायाव थानाय BPF नि मावख'आव BJP, UPPL, UDF बायदि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै गासै सा 61 सोद्रोमाफोरा BPF आव हाबफैयो। BPF आव जइन जाफैनायनि जाहोनखौ दानि BTC सरकारा बयनिबो गेजेराव बयनिबो जौगानायनि थाखाय जिखिनि मावनांगौ बेखिनि मावनो हायाखै। थांनाय BPF सरकार थानाय समाव गासै खामानिखौ मोजां मावनाय नुनायखाय BPF आव जइन जाफैदों होनना जइन जाफैनाय सोद्रोमाफोरा फोरमायो। 2021 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादनि खालारखौ फोसावबाय। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रानज पेगु बिथाङा दिनै सर्व शिक्षा अभियाननि सावरायमेलाव नुजाथिहैनायनि उनाव बिथाङा बुङो दि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादखौ मार्चनि नैथि सप्ता एबा मार्चनि 15 खालारनिफ्राय एप्रिलनि गिबि सप्तासिम खुंनाय जागोन होनना। आसाम पुलिसा गवालपारायाव गान्जा भांनि आबादखौ सिलिंखार खालामो। आसाम पुलिसा बे आयेन बेरेखा आबादनि बागै खौरां मोननानै गवालपारा जिल्ला सुनारि थानानि सिङाव थानाय लाथिबारि सर, बामुनियालगा सर आरो पाटाका सराव फ्राय 15 बिगासो गान्जा भांनि आबादखौ सिलिंखार खालामो। बे खौरांखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटनि गेजेरजों फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।